खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मैयाहाय फिल्म मोनसे नायदों आं बबेबा जाथायाना सोरनिबा गोसोआव मोजाङैनो दांगोन आरो मोजांनो सेबगोनबो बेखौ माब्रै होननानै बुङोबा जों बेफोर जाथायफोरखौ जों प्रेक्टिकेल मोनबोनाय नालाय बे मुभिया जाहैबाय जांख्रिथायनि थैसाम 2 ना बावहाय कयेकटा रियेल जाथायफोरखौ जों बा नुनो मोनदों आरो मोनथिनानैबो मोनदों रियेल जाथाय आं मोनसेखौ खोन्थानो सानदों जाय व्यक्तिनाव जानाय बे व्यक्तिनि मुंखौ मख'नो सानाखै जायफ्रा जांख्रिथायनि थैसाम 2 खौ पार्ट 2 खौ नायदोंना बिसोर एसेब्लाबो मोनथिगोन जेब्ला गथ' सानै जोनोम मोनदोंमोन बे गथ' सानै जोनोम जानाय जाथाया बियो रियेल सैथोबो आरोखि बियो बिनि दैदेनगिरिनि सायाव जादों आरोखि बियो नंखाय नङा आरोखि बे क'क्राझार जिल्लानि बे दैदेनगिरि आं बेखौ खोन्थानो सानला थ' जिखियानो जाया मानो आं बेखौसो खावलायगोन नैबे मोनसे जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 बा पार्ट 1 मोननैबो फेमिलियै ज'यैनो मोजां नायजायो गाज्रि जाथाय बा माखासे जाथायफ्रा गैया कयेकटा दङ बियो रियेल जाथाय दानि लाइमोनफ्राबो नायजायो नायजाथारि नङा बियो दानि लाइमोनफ्राबो नायनांगौ आरो दानि लाइमोनफ्रा नैबे जाथायखौबो एसे मोनथिना लानाया मोजां दा जायफ्रा सोमावसारबोदों नङा होमबा बै बिथांमोनाबो नायनायासो मोजां आं बेखौसो खावलायगोन ओरैबायदि जाथाय जाबोदों NDBनि जाथायावहाय जेब्ला अल क्लियार जादोंमोन दंफां बिलाइ जानाय नुदों बेबो रियेल जाथाय मैदेरनि खिनि बिदि ना बेफोरबो रियेल जाथाय जाय NDBआव सोद्रोमाफोर अल क्लियार नैबे भुटान एटेक समाव जायफ्रा अल क्लियार खौ मोननाय बै व्यक्तिफ्रा बेफोरबायदि जाथाय जाबोदों आरो लोगोसे नैबे गुलि हाबजानानै थानाय जायफोर जोंनि NDBनि सोद्रोमाफोर दासिमबो सोरबाया थाखा फैसानि फाइनान्सियेलि उइकनि थाखाय बै बिथांमोना दिनैसिमबो गावनि आथिङाव हाबनानै थानाय गुलि ना बेखौबो बरनना लानो हायाखै फाइनान्सियेल उइकनि थाखाय आरोखि सोरबाया दासिमबो दं जोंनि NDBनि सोद्रोमाफोरा मा बुंनाय बिनि बिथिङावथ' नङा होमबा दुखु नाङो माब्लाबा आरोबाव अनलि NDBनि जाथायल' बेरखाङाखै बावहाय जेब्ला बुंखायाव बै समाव जानाय जाथाय नङा होमबा बै समनि बुंखानिखौ जों गोबाङानो खोनाबायसो थादोंमोन आंबो खोनाबायसो थादोंमोन मैया माखासे जाथायफोरखौ बेरखांनाय नुनानै ना एसेब्लाबो दुखु नांखांदों बा बावहाय सोर आइजोआ गाबख्रावामोन बुंखानि रेप खालामजानाय बर' आइजो सासे रेप खालामजादोंमोन गाज्रियै रेप खालामजादोंमन नङा होनबा बेनि माखासे बिनि सायाव सोर गाबख्रावदोंमोन बिबो मोजाङै बेरखांदों आरो लोगोसे लास्टआव NDBआ सिजफायार जाबाय एकर्ड जाबाय ना बेफोरबो एकर्ड जानायाबो माखासे बेरखांदों आरो बिनि जोबहांहां सिगां सासे फिल्मनि एक्टरानो जोंनि फरायसा आफादखौ जाय गायसनदोंमोन सार उपेन्द्रनाथ ब्रह्म बिनि मुङाबो मोजांनो बेरखांदों बिथांमोननि सोमावसारनाय नङा होमबा सासे दैदेनगिरिया बा सासे लिडारा माबायदि जादों बिसोराबो आरो सार रन्जन दैमारिनि मुंबो मख'नाय जादों थ' मोजां बेरखांदों आं मोजां मोनदों नायनानै जेब्ला शुटिंआव आंबो दङ दंनाया गैयाब्ला शुटिं खालामनाय समाव आंबो दंफायोमोन माखासे माबाफ्राव शुटिं खालामनाय ओमफ्राय एडिट खालामनानै माखासे मसला होनाय ना बिनि सायाव एसेब्लाबो गासैबो सोद्रोमाफोरखौ गोसोआव एसेब्लाबो दांखांगोन आं सानदों फिल्मखौ नैबेखौ नायनाया मोजां सोरबा NDBनिल' नङा लास्टआवहाय बिदायनि माखासे बाथ्रायाबो एसे ओंखारदों लास्टआवहाय थाङै एक्टरफोरा थाङै माबायदिहाय खस्थ'जों भुटान एटेक जाखांनायनि उनाव गोदाव सोराव ओरैबो थांनानै गावथारलाबाय जानाय सोरबा थानो हायियाव सारेन्डार जानांनाय सोरबा माने बहाबा थैगोमानानै थानाय न'आव गावसोमजानाय बा न'फ्राव गावजानाय बेफोरो
कय एकटाया मोजाङै बेरखांदों मोजां नांदों फिल्मखौ नायनानै थ' ओंखायनो आं खावलायगोन बर'नि लाइमोनफोर दानि युथ्सफोराबो नायनाया मोजां खिन्थु जे फिल्मखौ नायबाय इदि जानांगौमोन बिदिबा जानाय नङा एसे मोजां गोसो होनानै नायबासो माखासे जाथायफोरखौ हमनो हागोन आरो बियो रियेल जाथाय आंनिब्ला बे फिल्मा मोजां जादों आरोखि आंनि बेक्तिगत हिसाबै आं कयेकटा जाथायफोरा प्रेक्टिकेल मोनबोनाय नालाय बे हिसाबै आं मोजां मोनदों थ' ओंखायनो फेमिलियै नायनाया मोजां जागोन नायफैनाया मोजां जागोन जोंनि बर'नि गेजेराव बेफोरबायदि आरो ओंखारबावथों बेफोरबायदि मोजां फिल्म जोंनि बे जाथायल' फरायसा आफादनि जागायजेननायनिखौबो सोरबाया बरनजेनोब्ला मोजां जागोन जेब्ला उपेन्द्रनाथ सारा एबसुखौ जागायजेनदोंमोन बिनिफ्राय जुदि जागायबावोब्ला बा ओंखारजेनोब्ला फिल्मफ्रा एसेब्लाबो मोजाङै जागोन होननानै आं आसा खालामदों आरो टाउनाव जेसेबां जोंनि बर'फोर दं जांख्रिथायनि थैसाम 2खौ आं नायफैनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो नायफैयोबा मोजां जागोन साबसिन बुजिसिनबावगोन मेडाम प्रमिला रानीनि मुङाबो माखासे बेरखांनाय जादों मोजां मोनदों थ' गासैखौबो फिन खनसेबाव आं खावलायफिननाय थाबाय जायफ्रा जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2खौ नायाखै नोंथांमोना नायफैनो हागोन इउनिभार्सेल सिनेमा हला टाइमा जाहैबाय साननि 2टा आरो मोनाबिलियावबो जायफ्रा मोनायाव सम मोनो बिथांमोना मोनायाव नायनो हाबाय जायफ्रा सानाव 2टासोआव बा सम मोनो बिथांमोना नायफैनाया मोजां जागोन होननाया आं सानदों दिनैहाय जोंनि फेमिलि गथ' गथाय गासिबो नायहैबावगोन आरोबाव थ' भिडिअ'आ दिनै बेखिनियानो बारा गोलाव खालाम सानाखै बावहाय दोनथ'बाय माखासे बाथ्रा बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बेक्तिफोरनाव क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय लोगोसे आं मोनसे बाथ्राखौ बुंनो बावदों जायफ्रा नैबे मोनसे भिडिअ एखेबारे पलिटिक्स नंखाथारा रावखौबो सोंखारिनो सानाखै दैदेनगिरिफोराबो नायफैयोबा मोजां आं सार स्पेसियेलि सार सावरायग्रामोनखौबो फेमिलि नायफैनो जानोखौ लुबैदों आरो सार जोंनि फेरेंगा सार बेखौबो फेमिलि नायफैजानो लुबैदों हाजार हक बिथाङाबो सार फेरेंगायाबो एनडिएफबिनि थाखाय गोबां खस्थ' खालामदों बिथाङा आं बेखौ बुंनो थांला बिथाङा फैना नायफैयोब्लाबो मोजां जागोन लोगोसे सार गबिन्द चन्द्र बसुमतारी धीरेन बर' सार फेमिलियैनो फैनानै नायफैयोबा मोजां जागोन एनडिएफबिनि जायफोर सोद्रोमाफोर बिथांमोना सम मोनोब्ला नायफैयोब्ला गावनि जाबोनाय जाथायफोरखौ गोसोखांफिननो थाखाय नङा होमबा नायफैनाया मोजां जागोन थ' गोलाव बाथ्रा बुंबाय बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि